अबेनि खाम्फा बरगयारि बेलाय नामखौल' खोनादोंमोन गोदो सोरबा डिपुटि चिफनो मानसिखौथ' रावबो सिनाया आरो सिनायबाबो माबालायनो बे माबा गाज्रि खामानियाव लोब्बा थाग्रा बा थाइलेण्ड बा बाइलेण्ड नोंथांमोना खोनानो मोनदों निस्सय बहानि सोर खाम्फा बरगयारि आरो खोनादोंब्लाबो गोदोसो खोनादोंमोन दायो बिथाङा गाज्रि मानसि नङा होमबा थाइलेण्ड बाइलेण्डआव गाज्रि खामानियाव थाङो बे बाथ्राखौ बुंदों राकेश ब्रह्म बिथाङा थ' गिबियावनो खुलुमबाय आंनि चेनेलखौ नायगिरि साफ्रोमबो आङो दायो मोनसे कार्बि आंलं जायगानिफ्राय गुवाहाटी फारसे आवगायगासिनो दङ आङो दायो लामाया गेजेर नाङा नङा गेजेर नांबाय दायो ड्राइभारफोरा बा अर्थात गारिया ब्रेक लादों थारमाने लान्च खालामदों बिथांमोना सानसुफुनि जानाय लोंनाय दा नोंथांमोना निस्सय नुनो मोन्दों दिनै गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों राकेश ब्रह्म बिथाङा खाम्फा बरगयारिमोनखौ गोबां बायदिसिना बाथ्रा बुंगासिनो दङ नोंथांमोना बेफोरबायदि बाथ्राखौ खोनासंनायनि सिगां आं नोंथांमोननो इउपिपिएल हान्जानिफ्राय गोबां आसनि मोननाय बा गोबां अनसुंथाइ मोननाय माखासे आइजोफोरा बेफोरबायदिनो आइ अनसुंथाइ बिथांखिखौ मोननाय बा बायदिसिना हिसानसालि बायदिसिना बहायनानै लानो हानाय बेफोरनि सोमोन्दै माखासे गोबां खोथा बुंदों दा नोंथांमोना बै आइजोफोर बुंनाय भिडिअखौ गिबियाव नायना लाग्रो बिनि उनाव दा नोंथांमोनजों दान्दिसे सावरायबावगोन दा जोङो सोमदेगोरि फिसनिफ्राय जोङो अरुण'दय 1250 मोनदो 1250 मोनदो बेनिफ्राय माबा मा होनो बेफार खालामनायनि 5000 मोनदो बेनिफ्राय आरो बिथांखि सोरां 25000 बेखौ मोनदो बेनिफ्राय जों बेखौ मोननानै जोङो बहुत मोजां मोनदो आरो बिथिं 17 बोसोराव जों जेबो मोनाखैमोन जों दा बेखिनिखौ मोननानै प्रमद बर'नि थाखाय बिराद मोजां साबायखर बावदो आरो जोंनि ग्रुपनि मुङा जावरि सेल्फ हेल्प ग्रुप जोंथ' थांनाय 2 बोसोर खुंनायाव जेबो मोनाखैमोन दा इउपिपिएल सरकार जानाय लोगो लोगो जों 25000खौ मोनदों जों बेजोंनो जि दादों गामसा जोंनि बायदिबाथ' दा सोलायनायखौ मोनदों माने जेरावखि थाङा जोङो थांलाय फैलायावबो मोजां जादों थाबाय थाजानो लुगैयो इउपिपिएल सरकारखौ इउपिपिएल सरकार सलायनायावथ' जों जेबो मोननो हायाखै जोंनो जेबोखौनो होआमोन गावसिनि मानसिनिल' खुन्दुं जा कम्बल जा जायखिजाया बुस्थुखौनो गावसिनि मानसिनिल' रानना होयोमोन जों जेबो मोननो हायाखै आरो इउपिपिएल सरकारनिफ्रायथ' जों दा न'बो मोनबाय अरुण'दयबो मोनबाय गियान सोरां बिथांखिबो मोनबाय सोलायनायाथ' फैदोंआनो ओमफ्राय सान्थि गोजोना फैबाय आरो जौगानायनि खामानिबो मावगासिनो दङ जोंबो बेखौ नुनो मोनदों फैबावगौ समावथ' जोंनो इउपिपिएलखौनो नांगौ आरो जों गासिबो मदद होनो साखाफारा जाखाजोबनायसो जों निश्चय खोनाबाय नोंथांमोना आसनि मोननाय मा मोननायफोरखौ दा बेफोरबायदि आसनि बा अनसुंथाइखौ होनाया जोबोर मोजांनि बाथ्रा बिनि थाखाय जोंबो रोजा रोजा बिटिआर सरकारखौ साबायखर जासिहरो दा नाथाय राकेश ब्रह्म बिथाङासो गोबां दासिमहालागै खाम्फा बरगयारि बिथांखौ गावनिनो दोलोनिनो मोनसे समाव सुबुंमोन बिथाङाबो बिपिएफ हान्जानिनो सासे सोद्रोमामोन दिनैनि दिनाव बिथांमोना बिपिएफ हान्जाखौ जोगारना फैनायनि गेजेराव इउपिपिएलजों थानानै गोबां बायदिसिना खोथा बुंगासिनो दङ किसुमान खोथाफ्रा खोनासंथावो आरो किसुमान खोथाफ्रा खोनासंथावा जोङो माब्रैहाय बेफोरबायदि गावजों गाव एथ'ग्राब इनाय सोंखारलायबाय थादों जिथु खाम्फा बरगयारिया जिथु बेफोरबायदि थाइलेण्डआव थांनानै गाज्रि खामानियाव आखाइ होग्रामोनब्ला नोंथां बायदियाबोथ' बेफोरबायदिनो गाज्रि खामानियाव आखाइ होग्रामोन जानांगौ राकेश ब्रह्म बिथां नोंथाङा निस्सय बुजिगौ पलिटिकेला मा आरो राजनितिकआ मा नोंथांमोन बायदियानो राजनितिक गेले दिनै बर'फोरखौ गोदाव सोराव खालामजोबगासिनो दङ एबा बर' फिसाफोरखौ पाब्लिकफोरखौ गावस्रा होगासिनो दङ ओरै खावसे बिनि खारनावनो जोंनि पाब्लिकफ्रा गोबां बेले बेजे जागासिनो दङ होननानैसो आं नुहुरदों दा खाम्फा बरगयारिजों लोगोसे गाज्रि मानसिया निस्सय गैया नङा दङ थिग बेबायदिनो खाम्फा बरगयारि जिथु थारैनो गाज्रि मानसिब्ला नोंथाङाबो सासे गाज्रि मानसि होननानैसो आं सानहरदों मानोना नोंथाङाबो गाज्रि खामानि मावनायनि खारनावनो निस्सय सानसे समाव सोरजोंबा नङा सोरजोंबा बा इउपिपिएलनि मानसिजों गोब्राब जानो गिनानै नोंथाङाबो इउपिपिएल हान्जायाव गिबिसिन माने बारसोमहैग्रोखादों बेखायनो नोंथाङा दा बैफोरबायदि बिपिएफ हान्जानि गाज्रि खामानिखौ मिथिमोनदों एबा नुनो मोन्दों मानो होननानै बुङोब्ला जिबौआसो जिबौनि आथिंखौ नुयो होननाय बाथ्रा दंखायो जोङो बे बाथ्राखौ जोङो गोदोनिफ्रायनो बयबाबो मिथिखागौ बेखायनो नोंथांमोना सानो हयै बाथ्राफोरखौ बुङोब्ला मोजां जागोन आं नोंथांमोनखौ सिगांनिफ्रायनो गोबां बुंगासिनो दङ एबा रिकुवेस्ट खालामगासिनो दङ जोङो बर'जों बर' बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंलायनो नाङा मानो होनना बुङोब्ला जोंनि बेफोरबायदि बुंलायनायखौ नुनानैनो गुबुन हारिफ्रा एबा गुबुन जाथिफ्रा सोलो मोनगासिनो दङ बर'फोरखौ नारसिननो नोंथांमोना दासिमबो मोनफ्रोमबो भिडिअनि गेजेराव बा साफ्रोमबो इउटुबारफोरनि
भिडिअ नाय बा ससियेल मिडियानि जुगाव नोंसोर कमेन्टफोरखौ चेक खालामनानै नाया मानो गासिबो माने गुबुन हारिफ्रा जोंनि बर'खौ मिनिनाय एबा नासयनायनि कमेन्ट खालामहरजोबो जायफोर दानि जुगावथ' आथिखालनि जुगाव रावबो बर' रोङै गैलिया बिटिआर ओनसोलाव बा बिटिसि ओनसोलावथ' फ्राय एसामिसफ्राबो बर' रोंजोबसै बांगाल जुंगाल गासिबो बर' रोंजोबसै बेखायनो जोङो जाथिखौ लानानै जाथिनि गेजेराव जेबो दावराव दावसि खालामनो नाङा आरो पलिटिकेलखौ लानानै बर'फोरनि गेजेराव जेबो जेंना खालामलायनाङा होननानैसो आं निस्सय सानहरदों बेखायनो जोङो गावजों गाव गोरोबलायनानै मिलायनानै अराय सम जोङो संसाराव बोरैबा गोजोन सुक्ति खालामनानै फैबाय जेला माब्रैबा जोङो गोजोनै संसार जालांनो हागोन बिनि फारसे सिमां सुजुनांगौ आरो बेफोरबायदि गेसाव गोफोन बाथ्राफोरखौ जाहाथे नेक्स्ट टाइम दिरुना होननानैसो आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामहरबाय बेजों लोगोसे नोंथांमोना राकेश ब्रह्म बिथाङा मा बाथ्रा बुंदों बेखौ जोबजासिम नायनानै बुजिना लानो हासिगोन मानसि अनग्रा मानसि नङा जय मुसाहारि धनन्जय बसुमतारी रेव आदा गासैबो खोन्थाजोबखाबाय बे हारसिं बेक्तिगत मानसि बयबो मिथिगौ बियो इएमफोरखौ न' सिङाव लानानै बुयो गतिके इएम सासेया मान सन्माननि थाखायसो इएम जायो बेखौनो जुदि थाला होथेनानै बुयोबा रायजोफोरखौ माबायदि सासन खालामगोन गतिके आदा अनसुमैयाबो हितेश बसुमतारियाबो आरो प्रिय आखरनि जायफोर एमसिएलएफोर दङ जायफ्रा बावैनो फैगोन बिथांमोनाबो बेल' फंसे बाथ्रा जे हाग्रामायाव माने सासन खालामनो रोङा बुनाय सुनाय जोनाय जौ लोंनायजोंनो माने रायजोखौ थगायनो नागिरदों गतिके बे समाजखौ दिनैनि समाजखौ बिदिजों बेंनो हाला गतिके बिथांमोनाबो गासिबो इउपिपिएल जानायनि खोथाखौ लकसभा इलेक्सननि उनाव बुंदों आरो सार जितु नोंथांमोननि दिल्लीयाव जुदि हाग्रामाया 100% जों खालामगोन आरो जोंथ' लुगैयो माने दा गासिबो बिटिआर हालामनि जेसेबां रायजो राजाफोर दङ गासिबो इउपिपिएल जाजोबनांगौ खारन मानाव गेदेर प्रमद बर'नि जि साननाय बिनि जि माने मावनाय बिनि जि माने गोसो गोरबो थै बिनि मेगन बिनि खुगा बे गासिबो मानसि हारिनि थाखाय मानसिनि थाखायनो जोनोम जादों आरो मानसिजोंनो बिथाङा गोमालांगोन सानसे बेखायनो बेबायदि मानसिखौ अननानै दोननांगौ बेबायदि मानसिखौ बार मोना बेखौ सासे जोंनि हारिखौ दैदेननो थाखायनो जन्म हरखादों गोदोनि जोंनि राजा गोदोनि जोंनि जि बाथौ जों इसोरखौ जेरै फालिबोयो बाथौआव आफा बोराइ बाथौआनो जोंनो जेन बेखौ हरदों जोङो ख्रिस्टान धोरोमनिफ्राबो जेन बिसोरनि जिसुआ बिसोरखौ हरदों प्रमद बर'खौ हरदों बिदि साननानै बिथांखौ जों गासिबो ज' बिथांजों लोगो थाफानांगौ आरोखि बिपिएफ गैला बाक्सायाव गैला बेवहायथ' बे माने माया बिपिएफ होनना बुङा जोंथ' गासिबो खन्न साफा सानै आब' फंबाय बिदा बिगुमै आदै आइ आफा जों गासैखौबो सिनायजोबो सासेबो बिपिएफ गैया दा जिखिनि दंमोन फिसाइफोरखौ दोननानै दिनै आब'मोना फैजोबबाय ओइ नोंसोर थानोबा थादो आं मिथिखागौ आदामोना दा मोनायाव फैजोबखागोन दा गतिके मुसलपुराव जुदि गैला बा दिहिरियावबो गैला कख्लाबारियावबो गैला दा बे बिपिएफआ बाक्सानि खाम्फा बरगयारि बेलाय अबेनि खाम्फा बरगयारि बेलाय नामखौल' खोनादोंमोन गोदो सोरबा डिपुटि चिफनो मानसिखौथ' रावबो सिनाया आरो सिनायबाबो माबालायनो बे माबा गाज्रि खामानिजों लोब्बा थाग्रा बबेबा थाइलेण्ड माबा बाइलेण्ड जों मिन्थिया बेखौ थांफेरनोबो रोङा थाङाबो जोङो खिन्थु बिदि मानसिलाय सोर मानसियालाय भट होनांगौ जाखो मुसलपुराव सासे एक्स इएम दङ आदा अनसुमै खुंगुर बर' बिथाङाबो जोंजों रायज्लायगासिनो दङ बिथाङा होनदों बे खेबाव लकसभा इलेक्सनखौ माने मान सन्माननि थाखाय बेखौ आं नायनोसै आरो एक्स एमएलए दङ बिथाङाबो होनदों जिहेतु हाग्रामाया मानसि अनग्रा मानसि नङा जय मुसाहारि धनन्जय बसुमतारी रेव आदा गासैबो खोन्थाजोबखाबाय बे हारसिं बेक्तिगत मानसि बयबो मिथिगौ बियो इएमफोरखौ न' सिङाव लानानै बुयो गतिके इएम सासेया मान सन्माननि थाखायसो इएम जायो बेखौनो जुदि थाला होथेनानै बुयोबा रायजोफोरखौ माबायदि सासन खालामगोन गतिके आदा अनसुमैयाबो हितेश बसुमतारियाबो आरो प्रिय आखरनि जायफोर एमसिएलएफोर दङ जायफ्रा बावैनो फैगोन बिथांमोनाबो बेल' फंसे बाथ्रा जे हाग्रामायाव माने सासन खालामनो रोङा बुनाय सुनाय जोनाय जौ लोंनायजोंनो माने रायजोखौ थगायनो नागिरदों गतिके बे समाजखौ दिनैनि समाजखौ बिदिजों बेंनो हाला गतिके बिथांमोनाबो गासिबो इउपिपिएल जानायनि खोथाखौ लकसभा इलेक्सननि उनाव बुंदों आरो